दिनै मुलुगनां आबहावा सान। बे मुलुगनां आबहावा साना जों साफ्रोमबो बर' फिसानि जिउआव आशीर्बाद मोनसे लाबोथों। मानोना मानसिया मिथिंगाजों सोमोन्दो गोनां गियानि जिब। मिथिंगा गैयाबा मानसिया थांनानै थानो हाया आरो बे मिथिंगानिनो मोनसे खोन्दो हिसाबै मिथिंगाखौ रैखाथि होनायनि जा बिथांखि, बे बिथांखियानो आबहावा सानखौ फालिनायनि गुबै थांखि। दिनै बे सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि थाइखाजरा VCDCनि सिङाव गासै गोबांथार बेवहाय लामा, दालां, कालभार्ट बायदिसिना जाफुंनो हादों। खिन्थु सान्दुं गोसानि थाखाय जों मावफुंजोबनो हायाखै। अब्लाबो इम्परटेन्ट मोनथाम मोनब्रैसो खामानिखौ जों दिनै बेखेवबाय। बेवहाय कालभार्ट दङ, लामा दङ मेइनलि, ओमफ्राय नैबे कमिउनिटि हल। बे कमिउनिटि हलखौ जोङो जेब्ला इलेक्सन केम्पेइन जादोंमोन, बे टाइमाव जोङो लकेल मोनसे डिमान्ड हिसाबै दोननानै देरहानानै सरकार दानाय लोगो लोगोनो बे कमिउनिटि हलखौ लुखांगोन होननानै जोंनि पार्टिया समायखिरा लानाय बायदि जों बेखौ मावखांनो हाबाय। मानोना थांनाय 17 बोसोराव BPFआ बिनि साखाथियावनो कमिउनिटि हल मोनसे लुफ्रामनानै बेखौ लानानै रायजोफोरजों राजखान्थि गेलेबाय थादोंमोन। जोङो राजखान्थि गेलेयाखै, जोंनि थांखिया डाइरेक्ट एक्सन। जों बेवहाय डेभेलपमेन्टनि बेलायावहाय, मावनायनि बेलायावहाय राजखान्थि गेलेनायनि बाथ्रा फैनो हाया, ओंखायनो जों एक्सनखौ लानाय जादों। बिनि बाजेटआ SOPD फरेस्ट बिफाननिफ्राय 80 लाख, टटेल गुवारा गोलावा 120, गुवारा 45, टारगेटआ 580 जन जिरायनायनि, 480 जन जिरायनायनि। बिफां गायनायनि सोमोन्दै मा बुंगोन सार? बिफांखौथ' दिनै जोंनि BTR सरकारनिफ्राय स्पेसियेलि फरेस्ट बिफाना मोननै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोननै जिल्ला, चिरां जिल्ला आरो बाक्सा जिल्लाखौ लानानै जोङो स्ट्रेटेजि दादोंमोन। चिरां जिल्लायाव जोङो 21 बिगा दंफां गायनाय जादों आरो बाक्सा जिल्लायाव बेवहाय आं बाहागो लानो हायाखै, 71 बिगा जोङो दंफां गायदों अलरेडि। गतिके जोंनि स्ट्रेटेजिया खोब गुवार। बिफां लाइफाङा थांनानै थायोब्लासो मानसिया थांना थानो हागोन, बे थांखिजों जोंनि BTR सरकारा मैखोमै बाहागो लादों। गायनायल' नङा, गायनायाथ' गोदोनिफ्रायनो गायबोबाय थादों, बेखौ प्रटेक्सन होनायासो मेइन उद्देश्य। बेखायनो प्रटेक्सननि खामानिखौबो जों मावफानाय जादों। दिनैनि निउसाव मानसिफ्रा गोबां बिफां गायो, फट' होयो ससियेल मिडियाफ्राव, नाथाय जोथोन लाया आरो हाग्रा बंग्रा दानस्रांगासिनो। बेनि सायाव मा बुंगोन? ओरैबायदि जोंनियाव स्टाइलिश मानसिफोर दङ, मानसिफोरनि सिगाङाव गावखौ देखायनो लुबैग्रा मानसिफोरबो दङ। गतिके बिदिया थाखागोन, साभाबिक। ससियेल मिडियानि जुग, गावखौ आपल'ड खालामनानै मा मावदों मा मावा आपल'ड खालामनानै एसे स्टेन्डार्ड मेनटेन खालामनो थानो नागिरनाया फ्राय 80% मानसिफ्रानो बेखौ लुबैखायो। खिन्थु बेनि गेजेरावहाय 10%सोल' मानसिया मेनटेनेन्सखौ नोजोर बोयो। बेखौनो जोंनिया गायनाया गेदेर खोन्था नङा, मेनटेन खालामनायासो बांसिन गेदेर खोन्था होननानै जोंनि BTR सरकारा स्पेसियेलि फरेस्ट बिफाननिफ्राय मोननै जिल्लाखौ जोङो टारगेट लादोंमोन, चिरां आरो बाक्सा। बे मोननै जिल्लानि प्रटेक्सनखौ जोङो वेल एन्ड गुड मावनानै फेन्सिं होनायनि गेजेरजों मावफुंनाय जादों।